जोंहा 14 थारिखनिफ्राय लानानै 18 थारिखसिमनि गेजेराव जे मोनफ्रोमबो बिसिडिसिआव बड'लेण्ड CM काप फुटबल टुर्नामेन्टखौ बे हाबाफारिखौ लानाय जादोंमोन। थुद्रुक बेबायदिनो जोंहा गाम्बारि बिल बिसिडिसिनि सिङाव फाथाखाथानि गेवलां फोथाराव गाम्बारि बिल बिसिडिसिनि मोनबा टीमखौ लानानै बेवहाय दाख्लिनिफ्रायनो बे हाबाफारिखौ लानाय जादोंमोन आरो दिनैहाय फाइनाल खेलाखौ गेलेहोनाय जादोंमोन आरो बे फाइनाल खेलायाव फाथाखाथा गामिनि आरो सुलमारि गामिनि गेजेराव जादोंमोन। बेवहाय फाथाखाथा गामिया गरथाम आरो सुलमारि गामिया गरनैनि गेजेराव फारागथियाव फाथाखाथा गामिया दिनैनि बे बड'लेण्ड CM काप जे गाम्बारि बिल बिसिडिसिनि सिङाव बिथांमोनहा चेम्पियन जानो हादों। दा बे खेलानि गेजेरजों बेखौनो जोंनि बड'लेण्डनि CM मानगोनां प्रमद बर' सारा नेतृत्व लानानै जे जोंनि यांस्टार्स एबा लाइमोन गथ'फोरखौ जाहाथे खेलानि फारसे गोसो होफिनो आरो खेलानि फारसे जाखांबोनानै एबा फैनानै जाहाथे गावबागाव जे प्रफेशनेल गावबागाव केरियारखौ दालांनो हायो बैनि फारसे सिमां सुजुनानै एबा थांखि लानानै एबा नोजोर बोनानै नैबे बड'लेण्ड CM कापखौ प्रमद बर' सारा बे हाबाफारिखौ लानाय जादों। जोंनि गाम्बारि बिल बिसिडिसिनि सिङाव जोंहा मोनबा टीम जादोंमोन आरो मोनबा टीमखौ जोङो सानथामनि गेजेराव माने हाबाफारिखौ लानानै फोजोबनाय जाबाय। दा बेवहाय फाथाखाथा गामिया चेम्पियन जादों आरो रानार्स आप हिसाबै सुलमारि गामिया जादों। बेयाव देरहाखांनायनि उनाव बबेयाव बादायहैबावगोन? आरो जोंहा नैबे बिसिडिसि लेभेला दिनैहाय जोबजोब्बाय जेरावबो। दा बिनिफ्राय जोङो समष्टि लेभेलाव मोनफ्रोमबो बिसिडिसिनि गेजेराव गेलेहोनाय जागोन। जोंहा कुसुगाव समष्टि हिसाबै गासै 12टा बिसिडिसिफ्रा बेवहाय पार्टिसिपेट खालामगोन। बिनि गेजेराव जोङो आरो मोनसे बयनिख्रुइबो मोनसे साबसिन टीम जोङो कुसुगाव समष्टिनिफ्राय बानायनानै जोङो डिस्ट्रिक्ट लेभेलाव गेलेनो थाखाय जोङो साखाफारा जागोन।